फै सना दिनैनो लांखानोसै फै नाङा आदा आंहा मोजां मोनखानाय दङ आदा आं थांनो हानाय नङा आदा नोंखौ मोनाब्ला आं सहानो हानाय नङा थौखादानो बेदि दा खालाम बाबा बिहा मोजां मोनखानाय दं बेबो आर्मिसो आं उन्दैनिफ्रायनो मोजां मोनखायोमोन थैस' थांस'हाय आफा नों बुजायना सना नेक्स्ट खेबसेयाव सुथि फैबोलानो आं नोंखौ जुलि लांनायनि सान्थि खालामगोन सना थाब खालाम गामिनि सेंग्राफोरा नोजोर होलाबायो आइ आय' जोंहा गुमै गोदान फैदो मा रादाब गुमै दाबावैसो सफैदो बियावसो फैग्रोदों नोंसा आब'खौ नायनो न'आव दा थां जावायाय गोदान फैदो बेबायदि गसंला होबाय थायो मानसि गोदान जागोन दे आं थांदोनसै गाबोन फैगोन मोजाङै रायज्लायगोन साहाफोर लोंलांनायब्ला मोजां जागौमोन माइ फिसा थां ओंखाम जगार खालामहैथां जावाया ओंखाम जाना थांथो दे जावाय ओंखामा जा खदाय खदाय मोनजाबाय थाया नोंसोर बाहेराव थानायफोरा मा जाखो सोमखोर बेनि मोजां मोननाया जानांगौ जोंखौ फसायिया मोजां मोजां साफा साफा नागिरग्राफोरा जोंखौबा नाया मा जाबावनांगौ जोंहा फिसाजोनि मोजां मोननाया थैना थांबाय बोराय आर्मियाथ' थैना थांबाय फिसाजोनि थाखाय बै सोमखोरखौनो रायज्लायहैबा हामगौमोन नामाथाय मानसियाथ' हाबा जाथाखैमोन दे होनब्ला गाबोन रायज्लायहैनोसै सोमखोर फिसा मा बुंबावगोन नोंजों रायज्लायनोनो लाजिखांनाय जाबाय जोंहानि फिसाजोखौ नोंनो हाबा लानांसिगोन दे जागोन फिसा न'खराव रायज्लायना लाग्रो दे ओइ सोमखोर माथो नोंनो बिमा बिफाया जासिफैफिनदोब्ला फैदोंमोन आं गाज्रि बुंफ्लांबाय रागाजों मा जागोनथाय मिथिला दे नोंहासो माला बाय आं नोंखौ मोजां मोनोमोन आरो सानफ्रोमबो मोजां मोनगोन आंबो नोंखौनो सिरि सिरि मोजां मोनखायोमोन गंसे सिफुं फिथिखाबाय अखा फाथै बनफ्रायनाय न'खराव खान्थायमोन आखाइखौ फैगासो अखा फैगोन खोना सिफुं सुनायना बारफोर गोनाङै नायदों अखा फैगोन सिफुं सुनायना माला सोमखोरा गाव मोजां मोननायखौनो मोनमारबाय बेफोर खाफालाव लिरनाय दंखायो रावबो सेनो हाया खाफालनि लिरनायखौ